मा जाखो आफा? मानोमोन? फिसा खोनासं, नोंहा जुलि जानायनि समबो जाबाय। आं नोंखौ मोजां सासे सेंग्राजों जुलि होनो सानदोंमोन, नाथाय नों राजि दंना गैया? राजि आफा, आंथ' दानो हाबा जानो गोसो गैथ'वा। मानो दा बैसोआव हाबा जायाब्ला माब्ला जानो? नङा आफा, आङो अरखि आदानि अनगायै रावजोंबो जुलि जानो हानाय नङा। अह, जाबाय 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 बिफा। अह, रानि, नों बेफोरखौ दा सानसै, आं नोंखौ बेजोंनो जुलि खालामगोन। आफा, नों बेफोरखौ मा खालामनो सानदों? आं दानो जुलि जानो गोसो गैया आफा, मिथिबाय? नङा फिसा, खोनासं, नों बिदिब्ला आंनि खोमा गन्थं गासिखौबो हासुनो हमदों। आं बेफोरखौ जेबो मिथिया। सानसेखालि मा जाबाय, बे अरखिया फैबाय आरो बे सिख्ला लानियाव, बिबार लानाव। ओइ फैयोबा ओमफ्राय मा जाबाय, माय गारि लाना फैबाय आरो गारिनि शब्दआ माबायदि मिथिदों? बिदि आरो गारिनि शब्दआ। बेनिफ्राय बुंफैबाय, "बिबारि, बिबारि, ओइ बिबारि, बिबारि।" सोर जाखो? औ आं। अह, दे जिराय। माथो आदासो लायो, बहाबा थांदोंमोन नामा? थाङाखै, आं बेयावनो फैदो। दे जागोन दे, जिराय, आं सालायनि। साहाखौ लोंलायला नामा? बिबारि, नों माथो गाबदोंसो? गाबाखै। नों आंखौ थगायनो सानदों? माथो मेगनाव मोदै ओंखारदों? नङा, खोनासं, आफाया आंखौ बेलेगजों बिलाइ होनायदों, नों आंखौ दानो लांदों अरखि आदा होनना बुंबाय आरो। बिबारि, नों बेफोरखौ मा सानखो? बिबारि, आङो बेबायदि दानो सानथ'वाखै, आं नोंखौ हाबा खालामगोन साननैसोनि उनाव। नङा आदा, नों आंखौ दिनैनो लांथारनांगोन, नों आंखौ दिनैनो लांथारनांगोन आदा। अह, खोनासं, आं नोंखौ साननैसोनि उनाव लांगोन, नों थाथ'दो। रनोसै आदा, मा थाबैनो बुं, नों आंखौ जुलि लाथार आदा, नङाब्ला आंखौ बेलेगाव बिलाइ होना होनोसै आफाया। दोनथ'बाय।